उरखावगोरा ब्रह्म सारा जोंनि बर' माहारिनि थरसे अलंबार। आंनि पार्सनेलि बिथाङा सासे मेन्टर, आंनि गुरु। आङो जेब्लानाखि दुलाराय बर' फरायसा आफादाव सासे सोद्रोमा हिसाबै खामानि मावदोंमोन, बिथाङा दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरिमोन। दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि जानानै बिथाङा दुलाराय बर' फरायसा आफादखौ दैदेननायल' नङा, दिनै जे जायफोर दैदेनगिरिफोरनि सिङाव बैफोर माने जोहोलावफ्रा रंजासो गारदों आरो जोंनि उरखावगोरा ब्रह्म सारनि जे फट' बे फट'खौ आलाय सिलाय खालामदों, बै दैदेनगिरिफोरनिबो मेन्टर उरखावगोरा ब्रह्म सारा हाग्रामा महिलारि सारनि मोनसे समनि मेन्टर। नोंथांमोना सोंनानै नायनो हागोन, हाग्रामा महिलारि सिङाव मावग्रा गोबां दैदेनगिरिफोरनिनो बिथाङा सासे मेन्टर होननानै बुंनो हायो। जोंनि बर' समाजाव उरखावगोरा ब्रह्म बायदि सासे गोजों अलंबार जोङो मोननांगौआ जोबोद गोब्राब। सासे लिरगिरि, बिथाङा सासे खन्थाइगिरि, बिथाङा साहित्य एकाडेमि बान्था मोनगिरि आरो बिथाङा बर' समाजखौ मोनसे समाव दैदेननानै बिटिसि दानायाव आरो बिटिआर दानायाव बिथाङा जे गोग्गोम बिहोमा दं बेखौ रावबो डिनाय खालामनो हाया। दा बिथांनि फट'खौ जे दिनै आलाय सिलाय खालामदों, बेयो जोबोद दुखुनांथाव। आरो जोंनि बर' लाइमोनफ्रा जे दिनै इसिबां गावनि हिस्ट्रिखौ मिथियै, गावनि हिर'सफोरखौ सिनायनो हायै, गावनि समाजखौ दैदेनग्रा, गावनि समाजखौ खांबोनाय बाबोनाय मानसिखौनो जे बेबायदि आलाय सिलाय खालामनो हायो, सनमान गैथारि खालामनो हायो, बियो जोंनि बर' जारिमिननि थाखाय, बर' समाजनि थाखाय जोबोद लासिंसिं बाथ्रा। पलिटिक्स एपार्ट, पलिटिक्सआव सोरबा जेनगोन सोरबा देरहागोन, दिनै सरकार दङ गाबोन सरकार थानाय नङा, दिनै अपोजिसनाव दं गाबोन सरकाराव फैगोन, दिनै सरकाराव दं गाबोन अपोजिसनाव थानांगोन। खिन्थु हारिनि जारिमिना अरायबो गोजोर जानानै थागोन। जारिमिना बैफोर सुबुंफोरखौ मालाबाबो माफ होनाय नङा। आरो आङो बर' समाजखौ खावलायनो लुबैदों, बर' समाजनि बुद्धिजिबिफोरखौ खावलायनो लुबैदों, जायफोर सुबुंफ्रा बेफोर खामानिखौ मावदों, जायफोर दैदेनगिरिफ्रा बेफोर खामानिखौ उरखावगोरा ब्रह्म सारनि फट'खौ आलाय सिलाय दाखोरबारियाव गारनानै ससियेल मिडियायाव होनायनि जे दुस्साहस, बिथांमोन जे कारेज जे देखायदों, बेनि उसित साजा होनो थाखाय जों बयबो थियारि जानानै थानांगौ। उरखावगोरा ब्रह्म सारा जोंनि बर' माहारिनि थरसे अलंबार। आंनि पार्सनेलि बिथाङा सासे मेन्टर, आंनि गुरु। आङो जेब्लानाखि दुलाराय बर' फरायसा आफादाव सासे सोद्रोमा हिसाबै खामानि मावदोंमोन, बिथाङा दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरिमोन। दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि जानानै बिथाङा दुलाराय बर' फरायसा आफादखौ दैदेननायल' नङा, दिनै जे जायफोर दैदेनगिरिफोरनि सिङाव बैफोर माने जोहोलावफ्रा रंजासो गारदों आरो जोंनि उरखावगोरा ब्रह्म सारनि जे फट', बे फट'खौ आलाय सिलाय खालामदों, बै दैदेनगिरिफोरनिबो मेन्टर उरखावगोरा ब्रह्म सारा हाग्रामा महिलारि सारनि मोनसे समनि मेन्टर। नोंथांमोना सोंनानै नायनो हागोन, हाग्रामा महिलारि सिङाव मावग्रा गोबां दैदेनगिरिफोरनिनो बिथाङा सासे मेन्टर होननानै बुंनो हायो। जोंनि बर' समाजाव उरखावगोरा ब्रह्म बायदि सासे गोजों अलंबार जोङो मोननांगौआ जोबोद गोब्राब। सासे लिरगिरि, बिथाङा सासे खन्थाइगिरि, बिथाङा साहित्य एकाडेमि बान्था मोनगिरि आरो बिथाङा बर' समाजखौ मोनसे समाव दैदेननानै बिटिसि दानायाव आरो बिटिआर दानायाव बिथाङा जे गोग्गोम बिहोमा दं बेखौ रावबो डिनाय खालामनो हाया। दा बिथांनि फट'खौ जे दिनै आलाय सिलाय खालामदों, बेयो जोबोद दुखुनांथाव। आरो जोंनि बर' लाइमोनफ्रा जे दिनै इसिबां गावनि हिस्ट्रिखौ मिथियै, गावनि हिर'सफोरखौ सिनायनो हायै, गावनि समाजखौ दैदेनग्रा, गावनि समाजखौ खांबोनाय बाबोनाय मानसिखौनो जे बेबायदि आलाय सिलाय खालामनो हायो, सनमान गैथारि खालामनो हायो, बियो जोंनि बर' जारिमिननि थाखाय, बर' समाजनि थाखाय जोबोद लासिंसिं बाथ्रा। पलिटिक्स एपार्ट, पलिटिक्सआव सोरबा जेनगोन सोरबा देरहागोन, दिनै सरकार दङ गाबोन सरकार थानाय नङा, दिनै अपोजिसनाव दं गाबोन सरकाराव फैगोन, दिनै सरकाराव दं गाबोन अपोजिसनाव थानांगोन। खिन्थु हारिनि जारिमिना अरायबो गोजोर जानानै थागोन। जारिमिना बैफोर सुबुंफोरखौ मालाबाबो माफ होनाय नङा। आरो आङो बर' समाजखौ खावलायनो लुबैदों, बर' समाजनि बुद्धिजिबिफोरखौ खावलायनो लुबैदों, जायफोर सुबुंफ्रा बेफोर खामानिखौ मावदों, जायफोर दैदेनगिरिफ्रा बेफोर खामानिखौ उरखावगोरा ब्रह्म सारनि फट'खौ आलाय सिलाय दाखोरबारियाव गारनानै ससियेल मिडियायाव होनायनि जे दुस्साहस, बिथांमोन जे कारेज जे देखायदों,
बेनि उसित साजा होनो थाखाय जों बयबो थियारि जानानै थानांगोन।